ओइ आयै आं हाबायाव थांनांगौमोनलै दिनै आंनि लोगोनि बिफानि हाबा मालाय बयबो मोजां मोजां कोट गाननानै थांगोन माहाजोनफोरनि हाबायाव मालाय जि मोजां मोजां कोट गानोलै आं मा कोट गाननानै थांनांगौ जाखोब्रा आयै जाहाथे बयनिबो नोजोरा आंनि कोटआवल' थायो आरोना बयबो आंखौल' नायनानै गोमोयो बेफोरबायदि मा कोट गाननानै थांबा मोजां जागोनलै आयै हाबायाव आं गाननाय पेटिकटखौनो गाननानै थांबानो जाबाय आरो हाबायाव थांनायाव कि माबा कोट शट गानलायलायो जि दं बेखौनो गाननानै थांबानो जाबाय आरो थ' दायो मा जानला माला बुङोब्रा हिनजावफोरनि पेटिकटखौलाय मानो गाननांगौ जाखो आंलाय नोंहालाय बयजोंबो नायजानो लुगैदोंबालाय हिनजावनि पेटिकटफोरखौनो गाननानै थांदो आरो माबा कोट गानलायनाय दासो खोनाबाय आं कोट गानलायनानै थांबासो हाबा जानाय जायो बिदि नङाब्रा मालाय माहाजोनफोरनि हाबायाव दाना बयबो स्टेन्डार्ड मालाय कोट गोसोम गोसोम मालाय गुफुर गुफुर कोट गाननानै थाङो बोरैबा मोननानै लाहैलै गावखौनो मालाय गाननायजोंनो नोंहा लोब्बा जागोन नामा जि गस्ला दङ बेखौ गानदो गोदनायाव आर'नाइखौ स्राय खानानै थांदो गामसा स्राय गाननानै थांदो मानि कोट शट बेलाय मा